इयुन जोलै जायफोर जेनेरेशन बिथांमोना जुजिनांगोन बे जुजिनायखौ आं गसायथिनाय थाबाय फैबाय थानाय समाव जोंहा दायो 16टा जिल्ला जाबाय आरो जिल्ला दाबावनो गोनां दंबावो जोंहा दिनैनि मोजां रादाबखौ होनो लुबैदों वेस्ट बेंगलनिफ्राय जोंनि नैबे बिसायावहाय जारिमिनारि हिसाबै देग्लायनि आलासि महरै हांख्राय हरजानाय गासै बिथांमोन गुवाहाटीनिफ्राय लानानै मुम्बाइनिफ्राय लानानै कलकातानिफ्राय लानानै चेन्नाइ मेंगालर ओमफ्राय तिरुवनन्तपुरम बेनिफ्राय हायद्राबाद निउ दिल्ली किउटक बेनिफ्राय गुवाहाटी गासै 9टाल' स्टेट दङ दा बे रिजनाल अफिसा खुनुरुखुम आं दहाय होननाय बायदि ओमफ्राय NFDC नि कन्ट्रलावहाय जे नोंथांमोना फार्स्ट एवार्डखौ मोना माबायदि मोनखौ बहुत मोजां मोनदों ना आच्छा थिगैनो थिगैनो बरिया बिथांमोना फार्स्ट एवार्डखौ मोननो हादों फिल्मनि मुङानो जाबाय मिल्क इज वाइट माने बर' सावथुन मिल्क आच्छा मिल्क इज वाइटखौ बिराद मोजाङै माने बिथांमोना फाव दिन्थिना खालामनानै फार्स्ट एवार्ड मोननो हादों बरिया थिगैनो बाखस दङ ओरैनोसो हरगारनाय जागोन होननानै सेरजा गंसे जोंहा बिथां मेन्देला खामसाव हिन्जाव दं दे बे आंहासो गैया रायजोफोर बिथां सारनि मान बिलाइखौ जों गिबियावनो फरायथिनानै होनो थाखाय जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां दीपक कुमार रामसियारिखौ आं खावलायबाय बिथां सारखौ दान्दिसे गसंहोनायनि थाखाय आं निमाहा बिनाय जाबाय अब्ला जोंनि कालचारनि सायाव जोङो साननो गोनां जायो मानोना बर' हारिया मोनसे राव आरो हारिमुनि सायाव गसंनानै
गावनि सिनायथिखौ होनो हानाय मोनसे हारि जोंनि सिनायथियानो जोंनि राव आरो जोंनि हारिमु Masih akan kembali keluarga semua akan di kamar ini. Thank you. Sound. बिथां साथामनि गेजेरावनो बेस्ट डाइरेक्टरखौ मोननो हादों दा जोङो बेस्ट डाइरेक्टरनि एवार्डखौ होनो थाखाय आवगायनाय जाबाय आरो बेस्ट डाइरेक्टरनि एवार्डखौ जोङो गथायगोन मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी सारनि आखाइनिफ्राय बिथां सारखौ जोङो फैसालिसिम फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथां सारखौ फैसालिसिम लाबोनो थाखाय खावलायहरबाय आखाइ खबनानै हो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइ फालिजों बरायग्रोनो लादों साबायखर थाबाय दायो नैबे पेकेटनि सिङाव बेस्ट डाइरेक्टरनि मुङा दङ दा जोंबो मिथिया बिथां सारखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय पंकज लाहारी गान्जा फाग्ला सावथुननिफ्राय बिथाङा बेस्ट डाइरेक्टर मोननो हाबाय बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय गंसे ट्रफि आरो गांसे सार्टिफिकेट पंकज लाहारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मिस्टर पंकज लाहारी पंकज लाहारी आर'नाइ गांसे लानानै बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो नांगौ आर'नाइखौ गोजोननाय थाबाय बिथांनि नाजानायावनो जों गोबां मोजां मोजां बर' सावथुनफोर नुनो मोनबाय थायो बिथां सारखौ 1 मिनिट सम फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय बेबायदि हाबाफारि लानानै बेवहाय जे मोनसे एवार्ड फांसन बेवहाय हस्ट खालामदों बेयो जोबोद मोजां आरो जिखिनि थाखोआव जोंनि बर' सिनेमानि बे एसोसिएशना लाबोनो हाबाय बेनि थाखायबो आं साबायखर बावदों आरो गावखौनो गाव गोग्गानायबो मोनदों जाफुंसारगोन बेखौ आङो मिजिं थिनानै बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों नारखाव नार्जारी खांजानाय गथ' उत्कल हाज'वारी गान्जा फाग्ला बे मोनथाम सावथुनखौ नमिनेट हिसाबै सायख'नाय जादों दा बिथांमोननि गेजेराव बेस्ट एक्शन डाइरेक्टर हिसाबै सोर मोननो हादों जोङो नायनि दा नैबे फैसालियाव जोङो मानगोनां बिथां डक्टर अनजालि दैमारी मेडामखौ खावलायहरनाय जाबाय बेस्ट एक्शन डाइरेक्टरनि एवार्डखौ गथायनो थाखाय Halo. Mana ya? Arahnya
아까 컵라니오 건체 라이즈라다는 당문 Best Action Director Pesawat kaulai aboko Best Action Director goes to Utkal Hajwari for Ganja Pagla Goजोन्थों बिथां आब'खौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय खावलायहरबाय दायो बान्थाखौ नाजावफैनांगौ उत्कल हाज'वारि जुदि बिथाङा गैयाब्ला डाइरेक्टर बिथांखौ आजावफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय पंकज लाहारी डाइरेक्टर बिथांखौ आजावनो थाखाय खावलायबाय गान्जा फाग्ला बे जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सावथुन तिराज प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय साबायखर थाबाय आब'निसिमबो जोंनिफ्राय साबायखर थाबाय कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले छूटे दिल के तार से इंडिया वाले हर चीज छीन ले हार से इंडिया वाले दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया